खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफैलायबाय आरोना आं नै फैफिनलायबाय दहायनि साननि प्रग्रामखौ आं माखासे देखायलांबाय ओमफ्राय दा हरनि प्रग्राम माखासे हरनि प्रग्रामखौ आं एसे देखायलांसै होननानै न'आव फैफिननाय जाबाय दा हाबाफारिया जालांबाय एसे ओमफ्राय दा उनाव मा हाबाफारि लादों बेखौ देखायलांबाय नाजानोसै आरोना दसे उनाव जोंहा कम्पिटिसन कालसारेल मोसानाय कम्पिटिसना जाथारसिगोन आरोना रायजोफ्रा गासिबो फैखाजोब्बाय आरो फैनो दंबावो आरोना सोरबा ओंखाम जाहैदों दसे उनाव जाथारसिगोन आरोना नै जासमिन बिथांमोनाबो रेडि दंखाथारसै नङा होमबा गिबियाव मा जागोन एबार माबा गिबियाव एबार माबा जागोन जोंहा हरखाब बिबुंथि हरखाब बिबुंथिनि उनाव कालसारेल प्रग्रामा जाथ'नाय नङा आरोना दा बेखेवनायखौ लाग्रोसिगोन मोनाबिलि हारिमु बेखेवनाय सोरखौ लादों बेखेवनायाव बेखौनो जोंहा बैकुन्ठपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथां मनुज सरगियारि सारखौ लानाय जादों बेखौनो मोनफैखाबाय बेबो मोनफैनाया ओमफ्राय लोगो बेयाव फैसिगोन आरो दसेबावबा बेखेवनानै होसिगोन बेखेवनानै होखांनायनि उनाव गासैबो उननि हाबाफारिखौ जागायलांसिगोन आरोना दा एसे माने फैजोबाखै नालाय मानसिफ्रा माने मोसाग्लांनाय होगासिनो दं आरोना रायजोफोरखौ आं खनसे खोन्थानोसै नायदो रायजोफोरनि बेसेबां बुरजा जाफैदों नै रायजोफ्रा सेस दंफैजोबो आरोना गासिबो दंखासै जोंहा दिनैनि बे हारिमु बादायलायनायनि बेखेवनायखौ बेखेवगिरि महरै जोङो लिंनानै लाबोदों मानाव गेदेर मनुज सरगियारि सार बिथांजों लोगोसे दङ बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय आखाइ खबनानै अननानै रायजोफोर जोबोद साबायखर बिथांखौ दिनैनि बे हारिमु बादायलायनायखौ बेखेवनायजों लोगोसे फंनैसो बिबुंथि लाखिनो आरो बे समाव जोंहा बेखेवनानै होजेनबाय नायलांबाय थादों ओमफ्राय रायजोफ्राबो गासिबो फैजोबबाय आरोना ओरैजाय जिरायजोब्बाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बेबायदि मोनसे फोरबो सोलिबोबाय दङ बे खोथाखौ खिन्थु आंबो मिथियामोन आं बेखौ मिथिदों मैयासो दिनै 24 बोसोर जालायलायबाय नाथाय अभायपुर गामिया एसे मोजां मोनसे फालिथाय बैसागो रंजानाय फालिथाय फालिबोबाय थायो बे खोथाखौ मैयासो आं मिथिनो हादों जोंहा आं बियादै दोङो निलाचरन सरगियारि बिथाङा मैया आंखौ लोगो मोननानै बुंदों जे जोंनाव गाबोननिफ्रायनो मोनसे हाबाफारि जागोन आरो जोङो खुङै दिनै 24 बोसोर जाबाय फैगोन बोसोर 25 बोसोराव हाबगोन रुपालि फालिथायबो फालिगोन होननानै बिथाङा बुंनायावसो आङो अभायपुरा सिरि मोनबाय जोंखब देलाय मालाय बैसागु बोथोरखौ बराय हरबाय बैसागु बोथोराव रंजाफैबाय आखाइ खबनानै रायजोफोरा नोरसिंसिं जाजोबखौ आखाइ खबनोबो लाजियो नामा नोंसोर
बेवलाव गोसोथोननायालाय बारा बारा जाबाय मेगननि नोजोर फाग्ला फाग्ला आबार खारसन फैदो आगै आंनाव गोसोथोननायालाय बारा बारा जाबाय मेगननि नोजोर फाग्ला फाग्ला आबार खारसन फैदो आगै आंनाव गोसोथोननायालाय बारा बारा जाबाय मेगननि नोजोर फाग्ला फाग्ला खारसन फैदो आगै बाबा आंनाव मबाइल नायनाय माने यूट्यूब नायनाय फेसबुक नायनाय इंस्टाग्राम नायनाय टिकटक नायनाय गासैबो बे यूट्यूबानो गोजा आखाइ खबनानै हो रायजोफोरा खबनानै हो गोजोननाय थाबाय जोबोद जोबोद साबायखर जोङो मिथिगौ मा जोंनि हाबाफारिया 24 बोसोरनि बारबाय दहाय जोंहा सासे मानगोनां मदन गयारी सारा बुंदोंमोन जोंनि बेबायदि फोरबो खुंबोबाय थानाया 24 बोसोरनि बारबाय नंगौ नाथाय जोङो लकडाउनाव लानाय जादिया सिगां जोंहा गेवलांसार क्लाब दंमोन गेवलांसार क्लाबा जितिया बेफोरबायदि फोरबोखौ खुंदोंमोन जों बे समाव दोनथ'बोनाय जादोंमोन आरो दाथ' जोङो 30नि गोजौआवनो बारजुमखाबायमोन अब्लाबो जोङो फैगोन बोसोर रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय देग्लाय 24थिखौ लानाय जादों आरो सिगांनि सम खुङिखौ बाद दोननानै बेजों लोगोसे राजु बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जोंहा आफादगिरि नब बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय राजु बसुमतारी बिथाङा गेलेनाय बायदिसिनायाव गोबां इन्टारेस्ट दङ आरो पन्चायत लेभेलनि कम्पिउटार मोनसे अपारेटर बेनि मोनसे साख्रि मावो बिथाङा पन्चायत लेभेलाव बिथांनिसिम साबायखर बावबाय बिथांजों जों गोबां सम थाफानानै बेखिनि हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बेनि उनाव जोंहा हेमसिं ब्रह्म सासे बिथाङा जौस्रां देरस्रां सासे जाखांफु इउटुबार आरो बिथाङा सासे फालांगिरिबो
बिथांखौ गांसे आर'नाइजों बावनो थाखाय अरुण बसुमतारीखौ खावलायबाय आखाइ खबनानै हो आखाइ हमनानै होदो रायजोफोर जोङो बिथांमोननि इउटुबखौ साबसक्राइब खालामनानै ला बयबो नोंथांमोना साबसक्राइब खालामनायाव थाइसे थाखा होनाङा आरो बिनि अनगा बिनि सोलायै जोंहा मा सानफ्रोमबो बिथांमोना जोंनि हालामाव मा मा मोजां प्रग्रामफोर जायो बेफोरखौ जोङो नायबायसो थानो हायो आरो
दिपुल बसुमतारिया बैसागु माने मोसायोनो बेखौ एसे लाना देखायनोसै नोंथांमोननो खाथियाव नायलांबाय थाबानो जाबाय एसे इन्जयमेन्ट लालांबाय थाबानो जाबाय आरो ना माबायदि मोसायो बिथाङा नायगिरि बिथांमोनाबो जोबोद गोसो होनानै नायगासिनो हराव थौबाय थेवबो माने बुस्थुआ एसे इन्टारेस्ट जादोंथ' ओंखायनो माने नायगासिनो आरो ना नै जासमिन बिथांमोनाबो दङ दाबो कम्पिटिसना सोलिगासिनो दं नालाय बिथांनि मोसानायखौ एसे नायलांदो रायजोफोर माबायदि मोसायो खालामनांगौ जोंना एक्टरा जाफैबाय आरो ना देमसि मोसानाय आरो ना देमसि मोसानाय होनो बेखौ मोजां गुफुरै गावदांदां जोंहा बेवाइफोरनि महरालाय मा एसे मोजां गुफुरै गावदांदां जोंहा बेवाइफोरनि महरालाय उनखैबो समायना सिगांखै बिरख'नाय नायना नायख्लेमनो बावलायलांनाय उनखैबो समायना सिगांखै बिरख'नाय नायना नायख्लेमनो बावलायलांनाय गेदेरफोर बिदिनाबो
जोबोद मोजां मोसाबाय जानानै बिथाङा नायग्राफ्राबो सिरि नायखादोंलै बा ओरैबायदि मोजां मोसाखाबाय प्रग्राम जोबनायनि सिगां आलासि सानै दंबावो आरोना आलासिथ' जेनेबा गामिनिनो बिसोरखौ एसे मान बावनाय दोनो आरो बायदियाव होनानै थ' बिसोरखौ एसे देखायनोसै आरोना नोंथांमोननो मान बावनाय गांसे आर'नाइखौ बरायनानै आं खावलायबाय अरुणचलगिरि फिल्मनि एक्टर बियो अरुणाचलाव दान्दिसे फिल्मनि एक्टर मोनसे समनि दायो बियो गावनो मेथाइ रोजाबो आरो गावनो फिल्म बैसागु बायदिसिनाखौ शुटिं खालामनानै गावनो इउटुबाव हगारो लोगोसे जोङो सासे आलासि दंबावो जोंहा मदन गयारि बिथांखौबो जों मिथिखागौ जोंहा बिथाङाबो सासे सिंगार जानानै दङ इरिक्सा होननाय मेथाइखौ बिथाङा गावनो सुजुनानै खनदों जोबोद मोजां जादों जाय बिथांमोना खन लादों बिथांमोना बे मेथाइखौ खोनादोंबा माने गोसोआव माने जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा दा बिथांमोनखौ आङो जोंनि जोंमा साननिफ्राय गांसे आर'नाइ होनो नागिरदों दा बिथांखौ गांसे आर'नाइ सोनो थाखाय आङो जोंमा पार्टिनिफ्राय खावलायनाय जाबाय गोजोन्थों रायजो राजाफोर बिथांमोना जोंनि सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव दोंसेबाबो मेथाइ खननानै दिन्थिगोन रायजो राजाफोर थांनाङा दा आङो मदन गयारिनो स्पिकारखौ होनाय जाबाय प्रग्रामा जायै जायै फ्राय जोबनायनि लामायाव फैबाय आरोना गामिफ्राबो खावसे थांबाय जासमिन बिथांमोना माखासे नाम्बारखौ दहायनि कम्पिटिसनाव मोननायफोरखौ सेंग्राफोर दं ओमफ्राय नै माखासे दं आरोना बिदाय लाबायलै धन्यबाद जोबोद जोबोद आयदाया दिनै जोबथा जोंनि बैसागु हाबाफारि लामायाव फैबाय जोंहा फैयै फैयै जोंहा आयदायाबो जोबबाय सिंगारफोरा दंबावोमोन जों ओंखारलांसै आरोना समनि बान्थाखौ दिनै बावनो हागोन हाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन मोनागुना एकदम भिडिअ बानायनाय जाबाय माबायदि जाखो मोजां जाखोना गाज्रि जाखो मिथिला आरोना जायखिया बानायबायल' नोंथांमोना बे खाना जानाय नायदो दिनखालि माने बान्थाखौ बबावबा गाज्रि जागोन नामा आं सिस्टेमफ्राबो एसेबां मोजां जायाखैमोन नालाय एसे खोमसि खोमसि जानो हागौ आरोना गासैबो रायजो राजाफोराथ' थाखाजोबगोन थ' बेखिनियावनो दिनै भिडिअखौ फोजोबनो सानबाय बेनिखायनो बयखौबो खनसे थेंक इउ फर वाचिं